हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नायगिरि नोंथांमोनखौ गासैखौबो फिन चेनेलाव खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबावबाय दा बे समाव नोंथांनि थाखाय मोनसे इम्पर्टेन्ट गुड निउज आपडेट लानानै फैलायबाय दा बेनो जाहैबाय नैबे अफिशियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमित्व अभियान नुनो मोनगोन दा बेनि स्किमानो जाहैबाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनि स्किम दा आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनि दंफां जायनाखि बिफां गायनायनि सिगाङावहाय नोंथांमोना गासिबो गोसोआव दंखायो जानांगौ बिफां गायदोंमोन नङा होमबा आइजोफोराहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि ग्रुपावहाय दा नोंथांमोनाहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि बिफां गायनायनि मुङैहाय जोंहा आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाहाय 10,000 रां ग्रुपावहाय होनो होननानै बिथाङा सिगाङावनो बुंखादोंमोन दा दिनैसिमबो होआखै जोंहा गोबां बिफां गायबाय भेरिफिकेसन खालामबाय दा दासिमबो नोंथांमोना मोननो हायाखै 10,000 फैसाखौहाय दा अफिसियेलि गोदान नटिस बिथाङा डिक्लेयार खालामना होदों लाइभनि गेजेरजोंहाय बिथाङा नोंथांमोननि 10,000 रांखौ बिफां गायनायनि फैसाखौहाय माने बिथाङा थाबैनो होसिगोननो नैबे फैबाय थानाय एप्रिल मान्थनि गेजेरावनो दा बिथाङा लाइभनि गेजेरजों मा बुंदों बिथाङा माब्ला होनो होनमारदों बिफां गायनायनि नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि 10,000 रांखौहाय माब्ला होगोननो नोंथांमोना बेखौहाय नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंहाय नोंथांमोना खोनासंना लादो नायना लाबानो जाबाय आं भिडिअखौ ससे क्लिप खालामना होनि दा फैबाय थानाय एप्रिल मान्थआवनो बिथाङा होनो होननानै डेटखौहाय डिक्लेयार खालामखांखाबाय दा नोंथांमोना नैबे भिडिअखौ गिबियावहाय नायना लाग्रोबानो जाबाय आरोखि অহা 10 তাৰিখে অসম বিধানসভাত আমি নতুন বৰ্ষৰ বাবে বাজেট উপস্থাপন কৰিম মোক কোনোবাই সুধি আছে আত্মসহায়ক গোটৰ বাবে মই এনাউন্স কৰা 10,000 টকাটো কেতিয়াকৈ পাম নিৰ্বাচনৰ চূড়ান্ত প্ৰক্ৰিয়া এই মাহত আমি শেষ কৰিম আৰু 1 এপ্ৰিল তাৰিখে বিহালীত প্ৰথম 10,000 টকা আইমাতৃসকলক দি এই আঁচনিখনৰো আমি শুভাৰম্ভ কৰিম